माइक लानानै न'खर न'खर हाबनाङा नोंथांमोना खामानि मावनानै देखायबाय मानो होनना बुङोब्ला 17 बोसोराव गुरुबासायाव जिगाब दोंसेबो बिपिएफनि चिन्ह गैयामोन बिथांमोना गासिबो लैहोर लैहोर फैनानै जोंनियाव जगदान जाफैजोब्बाय दा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सानैल'सै बादि बिपिएफ आरोखि अबस्था गाज्रि दा बिथांमोना बेखौनो माने खर' सानानै नंखाय बाथ्रा बुंनानै न'खर न'खर हाबनानै माइक लायै लायै हाबगासिनो दं मख'जाथाव खामानियाथ' जोंनाव बिराद गोबां दं जेरै गुरखा समाजफोरखौ जोङो गुरखाफोरखौबो जोङो गोजोन होनो थाखाय गुरखा भबन बेसेबांबा गिदिर लुना होबाय आरो बेजों लोगोसे गुरुबासा हाई स्कुलखौ जों हायार सेकेन्डारि बानायना होबाय बेजों लोगोसे गुरुबासा हायार सेकेन्डारियाव थांनाय जेनिखि लामा दालां बानायना होबाय आरो गुरुबासाथ' नेसनेल हाइरड बे स्कुलाव छात्र छात्रीफ्रा थांलाय फैलायाव बिराद माने जेंना दंमोन लामाया बायजोबनायमोन बेखौ जोङो थनथना बानायना होबाय बेनि उनावहाय गुरुबासा बाजाराव मोननै मार्केट सेट जाबाय आरो बेजों लोगोसे दै लोंनो थाखाय वाटार साप्लाइ गिदिर गिदिर 3 कौटिनिबो बांसिन मोननै बानायबाय बेनि उनाव बिसिडिसि भवन जाबाय बेनि उनाव फरेस्ट अफिस फैफिनबाय बेनि उनाव इरिगेसन अफिस फैफिनबाय हस्पिटाला बिराद मोजां जाबाय बेखौबो जों लुफुंना होबाय बेनि उनाव सानपुराव जोंहा माने दै खुरखानाय आदिबासि गामियाव जों प्रटेक्सन खालामना होबाय बेसेबांबा गिदिर बेजों लोगोसे गुदुलियाव जोङो लामा दोंब्रैसो खोबाय सिसि ब्लकनि बेजों लोगोसे सानपुर दालाङा 17 बोसोरावबो बे दालांखौ मावनो हायाखैमोन दिनै सानपुर दालाङा टेन्डार जानानै थांबाय गाबोन समफोरनो बेखौ लुसिगोन दा केम्प बानायगासिनो दङ जोङो बुंनो थाङोब्ला 1 घन्टासो नांगोन बेनि गेजेरजों टाइगेरगुरि आमिनपारा थांनाय 3 कौटि 85 लाखनि मोनसे माने गुडविल स्किमखौ जोङो दा सिसि ब्लक मावफुंना होगासिनो दं बेजों लोगोसे आरोबाव जोंहा माने बै नेपालि बस्तियावबो जोङो सिसि ब्लक खामानि मावदों दा बुंनो थाङोब्ला माने जोंनो 1 घन्टा नांगोन आरोखि जोंनि डेभेलपमेन्टखौ गुरुबासा हिसाबै बिटिआरआव बांसिन जों स्किम मोननो हादों होननानै जोङो हमनानै लादों आरो बे फेलियारनि लिडार होननायखौ आंबो खोनादों एक्सुवेलि बियो पलिटिकेल लेंगुवेज बावहाय जेबो ओंथि गोनां गैया मानो होनना बुङोब्ला बिथांमोनहा गावसिनि पार्टिखौ बोरैबा हमथाना लाखिनो हागोन नैबे बाइ इलेक्सननि दारैनो एसे मानसिफोरखौ हमथानो हायोबा नेक्स्ट 2025आव जुदि काउन्सिलाव गेलेयोब्ला एसे मानसि नांगौ हिसाबै बिथांमोनहा बिदिनो मिसा खोथा फोसावदिंगासिनो दं दा जों बेखौ फोथाया आरो रायजोफ्रा न'खर न'खर हाबब्लाबो फोथाया मानो होनना बुङोब्ला बै समाव 17 बोसोराव रायजोनो डाइरेक्ट जिनिस होनायखौ बिपिएफआ जेबो होनो हायाखैमोन देरदोंमोन साथामसो थिखादारफ्रा बिथांमोनहा स्किम सेंसन मावदोंमोन खिन्थु रायजोनो जेबो होनो हायाखै जों दिनै मा होदों अरुनदय स्किम न'खर न'खर होदों जोङो नङा होमबा रेशन कार्ड गैयैफोरखौ जों रेशन कार्ड होनानै होजोब्बाय न' गैजा रोङैखौ जोङो घरे घरे साफ्रोमबो गरिबफ्रा न' मोनै गैला जोंनियाव आंनि बिसिडिसि जोंनि प्राइमारियाव 1000निबो बारा जों न' लुफुंना होबाय अब्ला जोङो माने प्रमद बर' सरकारा फैलार बेखौ बोरै बुंनो हागोन बे साहसखौ बबेनिफ्राय मोनो आं बेखौसो दिनै आसरित मोनदों आरो नोंथांमोननि केन्डिडेटखौ माबायदि मदद होनानै देरहाहोदों नोंथांमोना जोंनि केन्डिडेटआ जोंहा थाखानाय भटआनो दाखालि थांनायावबो जों देरहाखादों एमपिआवबो देरहादों एमएलएआवबो देरहादों जोंहा जथेस्थ' भट दंखायो आरो बेवहाय जोंहा दिनै बुंनो थाङोब्ला गुरुबासायाव बिपिएफआ 5%ल'सै नै दाखालिसो 15 दिननि सिगाङाव बिपिएफनि जायनाखि हार्डक'र इउथ बिपिएफ जेनिखि होनो बिआरटिएफ होनोमोन गोदो नङा होमबा बै बिथांमोना गासिबो लैहोर लैहोर फैनानै जोंनियाव जगदान जाफैजोब्बाय दा सेक्रेटारि प्रेसिडेन्ट सानैल'सै बादि बिपिएफ आरोखि अबस्था गाज्रि दा बिथांमोना बेखौनो माने खर' सानानै नंखाय बाथ्रा बुंनानै न'खर न'खर हाबनानै माइक लायै लायै हाबगासिनो दं बिथांमोना बेखिनिखौ आं दा खावलायदों नोंथांमोनहा जुदि बिपिएफखौ स्ट्रं खालामबा माइक लानानै न'खर न'खर हाबनाङा नोंथांमोना खामानि मावनानै देखायबानो जाबाय मानो होनना बुङोब्ला 17 बोसोराव गुरुबासायाव जिगाब दोंसेबो बिपिएफनि चिन्ह गैयामोन बेखिनिखौ आं बुंबाय